2025 मायथाइनि BTC बिसायख'थिया खाथिनिफ्राय खाथि जाबोगासिनो दं नालाय बे समाव माने लिडारफोरा राजखान्थिनि लिडारफोरा गावजों गाव पुरा माने जोंनि रिजनल पलिटिकल्स पार्टीनि BPF आरो UPP नि गेजेराव पुरा कन्ट्रोभार्सिया माने सोलिजेनहांबाय आरो बियो बेखौ माने पुरा रायलायनाय बुंलायनाय सोंखारिलायनाया ओरैबायदि माने गरम जाबोहांबाय। तो बे समाव मानगोनां रबिराम नार्जारी सार बिथांनि माखासे बेसेन गोसा बिबुंथि नोंथांमोननो नैबे भिडिअनि गेजेरजों होनो नागिरदों। तो हेल' लोगोफोर, बयखौबो फिन खनसे गोदान भिडिअ बरायबाय। बे समाव नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोनांथार आपडेट शेयार खालामनो थाखाय नैबे भिडिअखौ लाबोनाय जादों। तो आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांब्लासो नोंथांमोना बुजिगोन आरो मानगोनां रबिराम नार्जारी सारा मा खोथा बुंदों, मा बाथ्रा बुंदों, नोंथांमोना गासैबो बाथ्राफोरखौ फुल नायब्लासो बुजिनो मोनगोन। BPF नि MLA मानगोनां रबिराम नार्जारी सार बिथाङा BTC एग्रीमेंट बा BTR एग्रीमेंट जे जालांनाय बा सुक्ति जालांनाय बिनि माखासे एग्रीमेंटनि दफा बा एग्रीमेंटआ मानि थाखाय खालामनाय जादों, बे एग्रीमेंटआव मा मुलाम्फा दं मा मुलाम्फा गैया, बिनि माखासे गोख्रों बाथ्रा बा बिनि माखासे खेंफोरथि मानगोनां रबिराम नार्जारी सारा होदों। दा बिनि सायाव नोंथांमोना मा सानो नैबे क्लिपखौ नायग्रोदो। जे सुक्ति खालामनाय बे सुक्तिया रायजो दाबिनायनि सुक्ति नङा एफोराबो। बे सुक्तिया बड'लेण्डनि नामाव खालामनाय पलिटिकेल माने एग्रीमेंट नङा, राजनैतिक सुक्ति नङा, राजनैतिक आन्दोलननि राजनैतिक सुक्ति बे नङा। बियो मोनसे डेभेलपमेन्टनि पेकेजखौ लानानै खालामनाय एग्रीमेंटसो। बे एग्रीमेंटआ जौगाखांनायनि एग्रीमेंट नङा, बे एग्रीमेंटआ गोग्लैसोनायनि एग्रीमेंट, बे एग्रीमेंटआ मोननायनि एग्रीमेंट नङा, बे एग्रीमेंटआ नागारनाय गारनाय कमप्रमाइज खालामनायनि सेक्रिफाइस खालामनायनि एग्रीमेंट। बेखौ लानानै मा रायजोनि बाथ्रा बुंनोसो? रायजोबो मोनाखै, जेबो मोनाखै, आनफोरसिबो हा मोनाखै, जेबो गैया। जे सुक्ति खालामनानै लाबोदों आं बेखौथ' दाउदै गला होनखादां। राया दावदों आं बेखौ होननाय गोथौ रायबाय आंखौ एखेबारे उदै बुंजासे रायजाबाय आं दाउदै गला होननायनि दाय। हा नंखागौ मा दं बे एकर्डआव? जों सोरफाला जोंखि आन्दलनजों फैयाखै, जोंखि मिथिया आन्दलननि सोमोन्दै, रायजोनि सोमोन्दै जों मिथिया। जोंखौ जाम्बा जाजोब्बाय होननानै सानब्ला जादों। जों थैखांजोबनायनि उनाव थगायदो रायजोफोरखौ थगायब्ला, खिन्थु जों थानायाव दा थगाय, जों थानायाव दा थगाय। जों दंजोबो ना दाबो? बर' रायजो मोना लाजियाखिसै। रायजो मोनग्रा, रायजो बिग्रा, रायजोनि थाखाय आन्दलन खालामग्रा, जिउ दान होग्रा जाथि उनफावरि आइ आफा रायजो राजा बर संगठन शहीदफोरखौ अपमान खालामनो थाखाय बिसोरनाव लाजिनाय गैया? मानो थगायनांगौ? हायाखै सिखार जा बाहाय जों मानिगोन। हायाखै रायजो लाबोनो, जोंनि सिगाङाव सिखार जा, रायजोफोरनि सिगाङाव सिखार जा, जों निमाहा होगोन। सोरबाया खालामगोन आन्दलनखौ, गाबोन समफोर प्रयोजन जाबा जों खालामगोन। रायजोखौ खिन्थु दा थगाय। बेबायदिखौ जों मोजां मोना, बेखौ जों निमाहा होआ। दिनै मा खालामदों? बिटिआरनि नामाव रायजो मोनदों होननानै मोसाग्ला होबाय। बे साधारन आफा, बे राय आफा गामि सिंनि मानसिफ्रा मा मिथिगौ? बियो बिटिआरआ माजलिस, रायजोआव माजलिस। नुबाय मानगोनां रबिराम नार्जारी सारा मा फोरमायदों। थारैनो बे नोंथांमोननि नोजोराव बेसेबां सैथो आरो बेसेबां गनायथाव, नोंथांमोना बिजिरनानै कमेन्ट खालामनानै फोरमायदो लोगोफोर। तो राजखान्थि माने बिसायख'थियाबो खाथि जाबाय नालाय, दा गोबां बाथ्राफ्रा ओंखारलांबाय थासिगोन, खिन्थु बिनि गेजेराव माखासे बाथ्राफोरा सैथोबो बाथ्रा जानो हागौ। तो नोंथांमोना मानगोनां रबिराम नार्जारी सारनि माखासे बे बुंनाय बाथ्राया बेसेबां सैथो गनायथाव नंगौना नङा, नोंथांमोना बिजिरनानै कमेन्ट खालामदो लोगोफोर। तो बे ससे आपडेटखौनो नोंथांमोननो शेयार खालामनो थाखाय भिडिअखौ लाबोनाय जादोंमोन। तो उननि भिडिअ लोगो मोनसिगोन लोगोफोर। टाटा बाय बाय।